लाइट केमेरा एक्शन सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दङ। जाय जुग सिलेबास प्राइभेट सिलेबास प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां लाइट केमेरा एक्शन सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो। कमेडि इमोशनेल एक्शन बायदिजों बुंफबनाय लाइट केमेरा एक्शन सावथुननि शुटिंआ तामुलपुरनि नागापुर ओनसोलाव सोलिगासिनो। लाइट केमेरा एक्शन सावथुननि गेजेरजों मोनसे सावथुन शुटिं खालामनो थांनायाव डिरेक्टर, कोरियोग्राफार, मेकआप आर्टिस्ट, लाइटमेन आरो केमेरामेनफोरा माबायदि खस्थ' खालामनो गोनां जायो आरो मोनसे सावथुनखौ माबायदि आबुं महर होयो बेफोरखौ दिन्थिनो लानाय। झारखंड राज्योनि गुलरियास मुर्मुनि प्रडिउस खालामनायाव सानसोरां खाख्लारिनि डिरेक्शन खालामनायाव डिअपि महरै बिबान लादों सोरां बसुमतारी आरो मन्थन बरमुना। बे सावथुनाव गाहायै फाव खालामगोन मुंदांखा एक्ट्रेस संगिना ब्रह्म, डक्टर अनजलि दैमारी, गुलरियास मुर्मु, बर'नि NSDN जयन्त नार्जारी, रुपसिं नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोदान गोजाम महरगिरि बिथांमोना। मख'जाथावदि लाइट केमेरा एक्शन सावथुनाव डिरेक्टर महरै खालामनाय सानसोरां खाख्लारिया गोबां सावथुनफोराव एक्शन डिरेक्टर महरै खामानि मावबोबाय। बेफोरनि गेजेराव असमिया सावथुन ब्लेक एन्ड व्हाइट, कुस्तु नगेन, सान्थालि सावथुन कुदुम, अरुणाचलनि सावथुन 10% टिम्बार, बर' सावथुननि गेजेराव खांख्राइ, रोदा, गोदानै फैनो गोनां एसामिस सावथुन राम बायदिफ्रा मख'जाथाव। रायजो राजा सावथुन नायगिरि नोंथांमोना बे सावथुनखौ फैगोन बोसोरनि सेप्तेम्बर दानाव नुनो मोनहैगोन। बर' सावथुनयाव शुटिं सोलिगासिनो बेवहाय आब'आ मा रल लादों आरो बे सावथुना माबायदि जागोन नोंथाङा आसा खालामदों? एक्जेक्टलि रलखौथ' आं दायो आं सानो खिन्थाजोबनाया थिग नङा, खिन्थु लाइट केमेरा एक्शन बे फिल्मा एसे इउनिक फिल्म जागोन, जेखौ जोङो नुगासिनो थायो सरासनस्रा बेबायदि नङा, एसे आलादा गुबुन मोनसे ट्रेन्डआव बानायनाय जादों। आं सानो रायजोफ्रा बेखौ नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो आंनि रलाबो आं मोजां मोनदों आंनि रलखौहाय। बेवहाय एसे हल फिल्माव इमोशनजों लोगोसे एसे कमेडिबो दोङो, एक्शनथ' दंखायो। स' फिल्म मेकारफोरनि सायाव बानायनाय जादों, माने जायफ्रा फिल्म बानायो बिसोरनि सायाव बे फिल्मखौ बानायनाय जादों। आरो मोनसे गिदिर खोथाया जाबाय बेवहाय बिनि प्रडिउसारा झारखंडनि। बेवहाय मोनसे मोजां मेसेज होनाय बादि जादों जे कमिउनिटि मोननै कमिउनिटिनि गेजेराव मोनसे इउनिटि लानानै बे खामानिखौ मावनाय जादों। बेवहाय मोजां मोनदों मावनानैहाय। जे सावथुननि शुटिं सोलिगासिनो नोंथाङा बेवहाय बाहागो लानानै माबायदि मोनदों आरो बे फिल्मखौ माबायदि जागोन आसा फारिदों? फिल्माथ' जोबोद मोजां जागोन। बेनिफ्राय आं बेयाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला सानसोरां खाख्लारिनि फिल्माव आगोलावबो आं दंमोन, खांख्राइ होननाय। जाय मुभिया जाय नायदों बिथांमोना मोनथिगोन आरो बहुतानो गोजोननाय मोनदों। आरो लोगोसे जोंनि बिसानि जिथुनाखि एवार्ड फांसन जालांबाय बेयावहाय बेस्ट जुरि एवार्ड बिथाङा सानसोरां खाख्लारिया माने आजावनो हादों, जोबोद मोजां। माने गथ'आ उन्दै जानो हागौ, बारा माने बैसोआ आंनिसो एसे उन्दै, अब्लाबो बिथांनि मावनाय दांनाय बिथांनि टेकनिक जोबोद मोजां। जाय बिथांमोना माने बे फिल्मखौ नायगोन जोबोद गोजोननाय मोनगोन। बा बर' फिल्माबो बेसिम सहैबाय नामा। खांख्राइखौ जेखालि रिलिज होदोंमोन गोबां माने बर'फोरजों लोगोसे केनि बसुमतारी, पंकज लाहारी बिथांमोनाबो बाख्नायदोंमोन। थिग देग्लायबो थांनाय बोसोरनि आगोल जा नुलांबाय, देग्लायबो आरो बेनिसाय साबसिन हामसिन नोंथांमोना नुनो मोनगोन। रायजोफोरनि गेजेराव जों मोजां मोनसे मेसेज बे फिल्मनि गेजेरजों होनो नाजागासिनो दङ बिथाङा। लोगोसे आं बेयाव बाहागो लानो मोनना गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय नोंथांनि रला माबायदि? रलाथ' जोबोद मोजाङानो, गोगोम। माने बुंनो थाङोब्ला नायबा मोनथिसिगोन। फैबाय थानाय BTC इलेक्सना 2025 जागोन ना, हयथ' बे फिल्मखौ मानसिफ्रा नायखांनायनि उनाव आंबो खेबसे ट्राय नायहैगोन नामा। मिनिनो हादों आरो बेखौ लाबाय थाथ'। प्रडाक्सन दा एक्सुवेलि जोंनि बे प्रडाक्सना दा बे जाय जोंनि लाइट केमेरा एक्शन बेयो रिलिज जानो थांदो जायजुग सिनेमास प्राइभेट लिमिटेड होननाय प्रडाक्शननि आन्दाराव। बे प्रडाक्शना दा थारै बियो दा 2025नि जोंनि जे सिनेमा टाइम जायखौ जों बुङो बिदि मथामति आगस्ट सेप्तेम्बर बिदि महर रिलिज जागोन। जों दा प्रडाक्शन हिसाबै बुंनो थाङोबा जोंहा प्रडाक्शना दा थिगैनो दोङो। प्रडाक्शननिफ्राय जों एज ए प्रडाक्शन मेनेजार जों प्रडिउसनिफ्राय मोननो गोनां जिबायदि सुबिदा बेखौ जों मोनदो, जायनि थाखाय आं दा टिमखौ मोजाङैनो सामलायलांगासिनो दं। दा बेबायदि जेबो बेबायदि उसुबिदा जायाखै। आंहा फुल टिम दं, गावबा गाव केटेगरि दंजोबो टिमनि, बेयाव बेबायदि उसुबिदा जाथ'वाखै, दा मोजाङैनो थांगासिनो। जोंहा दिनै डे 11 जागासिनो दङ शुटिंआ, आरो जोंहा डे 11 19th डे आरो 19th बावगोन। जोंहा 30 डेसनि सिडिउलमोन,
जोङो बे फिल्मा माबायदि जागोन नोंथाङा आसा खालामो? फिल्मा दा जोंनि हिसाबै आं स्क्रिप्ट हिसाबै नायनो थाङोबा फिल्माव दङ जोंहा इमोसन ड्रामा एक्सन जों गासैखौबो मोनजोबगोन बे फिल्माव आरो थारैनो आं सानो जोंनि अडियन्सनि गोसोआव बे फिल्मा जायगा लानो हागोन। आरो बबे बबे जायगा सुटिं खालामगासिनो? जों बे एरिया जि नागापुर बुङो बगाजुलि एरिया नामा भुटान खाथियाव जोङो शुट खालामगासिनो आरो बे लाइट केमेरा एक्सना एक्चुअलि टटेलि अबाउट इमोशनेल कमेडि एक्शन भरपुर गासैबो फ्लेभार बेयाव आलादा फ्लेभार मोनगोन एन्ड देन बे फिल्मा जाबाय सब बिहाइन्ड द केमेरास माने फिल्म शुट जाबाथाय शुटनि उनथिं जायो जिखिनि लाइटमेन दोङो बा केमेरा पार्सन दोङो बा डिरेक्टर दोङो बिसोरनि स्टोरियावनो जोङो स्टोरि बनायदों बिसोरनि सायावनो जों स्टोरि बनायदों। माबायदि खस्थ' जायो बेखौ फोरमायनो लादों नामा? औ माने बेयाव एक्चुअलि जोंथ' आर्टिस्टफोरखौथ' सब स्क्रिनाव नुजोबो बाट स्क्रिननि उनाव जेसेबां दोङो बिसोरनि खस्थ'फोरखौ बेयाव फोरमायनो नाजादो आरो। बबे प्रडाक्शननि बेनाराव? बे प्रडाक्शननि नामा जाबाय जायजुग प्रडाक्शन जायजुग सिनेमास प्राइभेट लिमिटेड। प्रडिउसारा जाबाय गलिरेस मुर्मु बिथाङा झारखन्डनि। डाइरेक्टर जाबाय आं सानसोरां खाख्लारि आरो बेयाव जिथु डिअपि जिथु डिरेक्टर अफ फट'ग्राफि सानै दोङो जोंहा सोरां बसुमतारी आरो मन्धन बर'। मेन रलाव थागोन जोंहा गलिरेस मुर्मु हिमसेल्फ जिथु प्रडिउसार दोङो जयन्त नार्जारी एन्ड देन रुपसिं मुसाहारि आरो जोंहानि मेडाम अन्जलि दैमारि आरो संगिना ब्रह्म। बिथांमोनखौ लानानै मोनसे सावथुन जों बानायनो नाजादों। माब्लासो ओंखारगोन बे बिफर दुर्गा पुजा जों डेटखौथ' दा लायाखै बाट आगस्ट या सेप्तेम्बराव जों रिलिज खालामनो होनना सानदों। बबे ओनसोलाव लागोन शुटखौ बेयावनो जे बे तामुलपुर एरियायावनो आरो गुवाहाटी। अके